जों खुनु जिबनाव बे माबाखौहाय जों मानिना लानो हाया आरोखि जिखुनु कन्ट्रेक्टर माबा इन्जिनियारानो जा जों बेखौ हगारनांगौ गैया जों जेरैबाबो जोङो माने रायजोयै जों बेखौ नांगौबा आयेननि राहा लानानै जों बेखौ माबा मोनसे बेबस्था लागोन आरोखि जों जेरैखि जोंनो मोजां नांगौ मोजां बानायनांगौ जोंनो बेखौनो नांगौ आरोखि नङाबा जों मानिया जाथाया मा जादों जाहाथे माने बे बायजोब्बायनो दानो दैयानो जेबो जायाखै दानो जुदि बायखायोबा बे मा बानायनो जानो बे सुस्किरानो जा सिमेन्ट मोजां होआखै बाला अन्थाइयानो मोजां नङा हा लगायजोबनाय ओमफ्राय रड गैया मा गैया बोरै बानायदों जों बेखौथ' बुजिया थारमाने जों दा नायफैबाय नै माबोरै गासिबो हा लगायनाय जोबसो बे जिनिसा बोरै थानो सिंजों खुरजोब्बायनो गोग्लैसोबाय दा मा सोलिबावनो बेलाय सोलिला जों दा गासिबो गावजोबनाय रिजेक्ट जाजोब्बाय दा बे स्लुइस गेटनि थासारिया माबायदि गाज्रि थासारि गावजोब्बाय दानो बे खामानिखौ माब्लानिफ्राय मावजे नामा बेखौ खय मास 6 माससो जासिगोन 6 माससो जासिगोन खोमा 5-6 मासावनो लादो आरोखि आबुं महर मोनाखै आरो दाबो ओहो मोनाखै आबुं महर मोनैयावनो गावजोब्बाय आबुं महर मोनैयावनो गावजोबखाबाय बेलाय मा आबुं महर जाबावनो रायजो राजाजों खुनु माबायानो गैया नोंथांमोनजों सावरायदोंना जेबो सावरायाखै रायजो राजा जेबो मिथिया नोंथांमोनहा थिखादारखौ माबाफोर बुंफैदोंमोन नामा जों जेबो बुंफैयाखै मा समाव मावदों जोंजों आल'सनाबो गैया बिल'सना गैया माबा मोनसे गावसोरनि इच्छा खिथुखौ बोरै बानायखो गावसोरसो बानायदों जोंथ' जेबो मिथिया थिखादारा बबेनि थिखादारा माबानि फानबारि मा नाम माबा खुन्द होनो नोंथांमोना सानो नामा बे नैबे स्लुइस गेट मावनायाव दानिफ्रायनो गोबां जाथ'बाय होननानै दा बे जिनिसखौथ' जोङो नुनायावथ' जाख्ल'वाखै जोंथ' जाख्ल'नायखौनो होननांगोन जोङो दा बेखौ जों फैसा बिल मोनाखैबाथ' बे जिनिसखौ बानायनो हायाखै बेथ' जाख्ल'बायानो फ्राय माबायदि मावनो सानदों जों बेखौथ' जों बुजिस'नो हायाखै दाबो नोंथांमोना गोबां केलेंकारि जादों होनना सानो औ गोबां केलेंकारि जाबायथ' जाबायखौनो जों हमदों दा बे राजा दाब्रि बे दैसानि मुङालाय बे फाग्ला दै बे दैसानि दैजों दरबेसे गामिया जिउ खाङोमोन बे गामियाव बे दैसानि दैजों बे गेटनि दैजों माने जोङो मथा मथि 1 2 3 4 गामिया मोनबा 6-7टा गामिया जों बे गेटनि दैजोंनो जों माने सोलियो आरोखि दा नोंथांमोना मा लुबैदों दा जोंनो मोजां नांगौ मोजां बानायना होनांगौ जों मोजांखौ जों लुगैदों आरोखि बे गामिनि मुङा राजा दाब्रि जाथाया मा जादों जाथाया थारमाने जोंनाव गामियाव मोनसे स्किम फैदों बे स्किमा जाहैबाय जोंनि राजदाब्रि समस्त जों कफ्रागावनिफ्राय लानानै राजदाब्रिया सानजा सोनाब आलिनगर बिनिफ्राय जरलाइगाव बिनिफ्रायनो सिथावनागुरि जोङो 6-7टासो गामिया जों बे दैजों थांनानै थायो दा जुदि बे दैखौ बिसोरो मोजाङै बानायना होलाङाबा होमबा जोंनि गामिनि अबस्थाया माबायदि जागोन दा जुदि बिसोर मावहांनायावनो गानाय नुजोबखाबाय अब्ला बे खय बोसोर जोरगोन दिनै जों बेखौनो बुंदों जे मोजां बानायना होनांगौ जोंनो जेरैखिया जोंनो मोजां नांगौ आरो जों गामिया बेखौ लुबैयो जोंहा बे जाब्लानो जोङो बयबो थांनानै थानो राहा दङ जाथाय थासारियाथ' ओरैनो नुजोबखाबाय गासिबो हंला हंलि बायजोब्बाय गावजोब्बाय सिमेन्टआ मोजां नङा बालाया मोजां नङा गाजोब्बाय देबानो गायो दानो गावजोबलांखाबाय होनब्ला अब्ला बेसे गोबाव जोरगोन बेजों जोंहा मा आसा दं मा बरसा दं दिनै नुखाबाय जोङो मावहांनायावनो बे 4-5 मासाव जुदि गावजोबोब्ला सारा जिन्दगि जों बोसोर मावनानै जानांगौआ होमबा जों मा जागोन बिसोर मावनानै थांखांनायनि उनाव बायबाथ' जों खौरांखौबो थाल लानाय नङा थिखादारनि सायाव माबाफोर बुंनो होदोंमोन नामा नोंथांमोना जों थिखादारजों दिनैसिम सावरायनायबो गैया रायलायनायबो गैया खिन्थु जाय इन्जिनियारा दाख्लै एसे बावैसो खोनादों माने बे आब्दुलनो इन्जिनियारा गसाइगावनि बिथांनि माने ड्रयिंआनो बे रोखोमै जाहैबाय बे रोखोमै बानायदों खिन्थु बियो स्लप खालामलांबा बायामोन आरोखि बायनाया मोजांबो जादों जेनेबा बानायनि सिगांनो गाखादों खिन्थु बे इन्जिनियारा बेबायदि बानायनाया मोजां जायाखै आरो खोनानो मोन्दों जों सिट फाइलाबो 6 फुटल' होदों बे 6 फुटल' सिट फाइलजों जोङो मा बरसा दं खनसे दैबाना फैबानो खुरलांजोबगोन बियो दा नोंथांमोना मा लुबैयो जोंनोथ' मोजां नांगौ मोजां मजबुत बानायना होनांगौ जों बेखौ मोजां मजबुत बानायबानो जोंबो खुसि माब्लाबा हालौगायनायसो होननानै माबा बालाखौ HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां
BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसन्नाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो। इं 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसन्नाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं। फरायसाफोरा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव। गुन गोनां फोरोंगिरिफोरजों सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं बे फरायसालिमायाव। बेसेन नाङाजासे मुं थिसन्नो थाखाय 9706680878 एबा 700227199 आरो 700213175 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।